वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो राव बिगियाननि एबा लिंगुइस्टिक्सनि मोनसे फिसा बाथ्रा बाहाय फोरमायनो आखायाव लानाय जादों। बे जाहैबाय हाइब्रिड वार्ड। हाइब्रिड सोदोबाबो हाइब्रिड थायो। खोनायोबा जों बयबो गोमोनाय मोनगोन, नाथाय मोगथाङाव बेनो सोदोब बाख्रि एबा भकेबुलारिखौ गाहायै फारि फारियै रानबोदों। माबि बेसिक वार्ड, गुदि सोदोब, गावनि राव फोलेरनि बायदिफ्राय थाखानाय गुदि सोदोब। बेनिफ्राय नैथियाव दङ लन वार्ड एबा दाहार सोदोब, दाहार लाबोनाय, गुबुन सोदोबनिफ्राय लाबोनानै गावनियाव बायदि बाहायफैनाय। बे थामथियाव दङ दाजानाय सोदोब, माने मा गोदानै सानस्रि एबा ओंथिखौ लानानै सोदोब गोदान जोनोम होनानै लानाय, बेबो गावनियानो नाथाय दानानै लानाय सोदोब। बेनिफ्राय ब्रैथियाव दङ हाइब्रिद सोदोब, हाइब्रिद गलायमोन्देर सोदोब। हाइब्रिद माने गलायमोन्देर, मोनसे फोलेरजों गुबुन मोनसे फोलेर ज' खालामनानै गोदानै मोनसे जोनोम होनायानो हाइब्रिदनि ओंथिया। अब्ला सोदोबा बोरै हाइब्रिद जायो बिनि सोमोन्दै बेयाव फोरमायनो आखायाव लानाय जादों। गुबुन गुबुन बेसिक, लन एबा दानानै दाजानाय, दाहार लानाय आरो गुदि सोदोब, बेफोरखौ नोंथांमोना मिथिखायो। नाथाय हाइब्रिद सोदोबनि बेलायाव गोबाङानो आन्दायो। जायफोर बिथांमोना कलेजफ्राव फरायगासिनो दङ, बिथांमोना राव बिगियान आयदा फरायसंनो लादोंबा एबा सोदोबनि रावखान्थिनि बिथिङाव गुवारै गियान लानो गोसो जादोंब्ला बे हाइब्रिद सोदोबा मोनसे जोबोद गोनांथार बाहागो। फ्राय बेखौ माबे लेखायाव मोननो थाङा, नाथाय राव बिगियानगिरि बिथांमोनहा बेखौ मोनसे सोदोब बाख्रिनि बाहागो हिसाबै रानलांदों। अब्ला हाइब्रिद सोदोबा माबादि जानो हागौ? हाइब्रिद सोदोबा बेनो मोनसे फोलेरनि सोदोबजों गुबुन मोनसे फोलेरनि सोदोबजों ज' जानानै माबा मोनसे गोदान सोदोब जोनोम जानाय। दा बिदिन्थि होब्ला नोंथांमोना बुजिगोन। जेरै बर'आव जों बाहायो मास लांखार, जायखौ इंराजियाव होनो किंफिशार, दाउ, ना लानानै साबनानै लांग्रा मास लांखार। बे मास लांखार सोदोबा हाइब्रिद। बेयाव मास सोदोबा एसामिसनि एबा आर्य रावनिफ्राय फैनाय मास, आरो लांखार सोदोबा जाबाय बर'नि लांखार, लानानै थांनाय, लांखारनाय। बे बर'नि गुबै सोदोब लांखार आरो असमिया सोदोब मास, बे मोननैजों जथायनानै हाइब्रिद जाबाय। हाइब्रिद जानानै गोदानै जोनोम मोनबाय मास लांखार। दा बे मास लांखार सोदोब, दा बेखौ आंनि बुंनाय नङा, एसामिसनि राव बिगियानगिरि बिथांमोनहा बुंदों। बर'आवबो राव बिगियानगिरि बिथांमोनहा बुंदों, रावखान्थि बिगियानगिरि बिथांमोनहा बुंदों। जोंनि बर'आ बुंनानै लानाय नङा, एसामिसआ बुंनानै लानाय नङा। बेखौ राव बिगियाननि नोजोरजों बिजिरबानो मिथिगोन। जायफोरा राव बिगियाननि सोमोन्दै फरायसंदों बिथांमोना अलरेडि मिथिखायोआनो। अब्ला लोगोफोर, बे मोनसे मोनबाय जोङो मास लांखार। आरोबाव नागिरबावबा नोंथांमोना मोनबावगोन काट पेन्सिल जों बाहायो। फ्रायानो होननो रोङा काट पेन्सिल, माबा माबि बाहायो, पेन्सिल बाहायो। एक्सुवेलि काट पेन्सिल सोदोबाबो बेनो हाइब्रिद सोदोब। बे जाहैबाय माबे काट माने दंफां, एसामिसनि बा आर्य रावनिफ्राय काट दंफां फैदों। पेन्सिल सोदोबा जाहैबाय इंराजिनि पेन्सिल, लिरग्रा, जायखौ दंफां पेन्सिल होननानै बुंबा मिथिनो मोनो। अब्ला लोगोफोर, काट आरो पेन्सिल, असमिया रावनि काट, आर्य रावनि काट आरो पेन्सिल, इंराजि रावनि पेन्सिल सोदोब मोननैजों लोगो नांनानै काट पेन्सिल जादों। हाइब्रिद जानानै मोनसे गोदानै सोदोब बाहायजादों, जायखौ बर'आवबो बाहायो, एसामिसावबो बाहायगोन। बे आरो दहायनि मास लांखाराबो बेनो, बर'आवबो बाहायो मास लांखार आरो असमियावबो बाहायो मास लांखार। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जायफोरा हाइब्रिद सोदोबनि सोमोन्दै मिथिया, अब्ला बेयाव मिथिनो मोनबाय जानो हागौ। अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि सोदोब मोनोब्ला बुथुमनो नाजा आरो बिजिरनानै नाय सोदोबा नंमारगौना नंमारा। मोननै बिदिन्थि होनाय जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गुबुन गुबुन मिथिबावोब्ला कमेन्ट्सआव हरगोन बेखौ आसा खालामबाय, आरो मिथियैफोरनो फोरमायनानै होगोन जे हाइब्रिद सोदोबा मा। अब्ला लोगोफोर, भिडिअनि सायाव माबादि मोनदों नोंथांमोननि गोसो, नोंथांमोननि सायाव हगारनाय, लाइक खालामनाय, कमेन्ट्स होनाय गासिबो बेखिनि। अब्ला लोगोफोर, गोजोन्थों।